गिबि गिबियावनो बयनिसिमबो जोंनि मीडिया नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि बर' माहारि फरायसा आफाद, जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि आरो जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जमा जानानै नैबे प्रेस मिटखौ माखासे दहायसो जानानै थांनाय रिबनसुनि सायाव एलिगेशन लाबोनाय आफादगिरि नेहाथारि आरो डिस्ट्रिक्टनि एगेन्स्टआवहाय जे दाख्लैसो गोदानै जोंनि सानै बारग' एडभाइजार्स बनसुनि एडभाइजार जायखौ जों रिलिज खालामदोंमोन, बिथांमोननि ग्रुपिज्म खालामनाय इलिगेलि भाबै बिथांमोना जोंखौ एक्सपेल जाय लेटार हरनाय बिनि सायाव जों क्लेरिफिकेशन लाबोनायनि नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा दिनैहाय जोंनि गोबां रायजो राजा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोनहा फन फैदों जोंनिसिम, आंनिसिम आरो आंनि कलिग्सफोरनिसिम। दा बेवहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोनो गोथो नुनायखौ बिथांमोना क्लेरिफिकेशन खालामहरदों। दा बेवहाय आं गिबि गिबियावनो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनै आङो स्टेन्डखौ क्लियार खालामगोन। बे बर' माहारि फरायसा आफादा दासिमबो थिगैनो दं। जोंनि सेन्ट्रेल कमिटि आरो डिस्ट्रिक्ट कमिटिया गोरायैनो दं आरो फैबाय थानाय 18 थारिख डिसेम्बरावहाय दिल्लीयावहाय जोंनो जानो गोनां धरना बड'लेण्ड डिमान्ड, लं स्टेन्डिं बड'लेण्ड डिमान्डआ जानो थांगासिनो आरो बिनि थाखाय जों हाबाफारि मावगासिनो। नाथाय बिनि गेजेराव जोंहा दहायसो जाय जोंनि दाख्लैसो जे जों मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआवहाय जे सेन्ट्रेल कमिटियाव जे मोनसे सेन्ट्रेलै डिस्ट्रिक्टै लिडार्सफ्रा जिसे डिसिसन लानानै जे जोंनि सानै बनसुनि एडभाइजार्स मनरन्जन दैमारि आरो पबित्र बर' बिथांमोनखौ जोङो रिलिज खालामनाय जादोंमोन। बे बिथांमोनहा दिनै बेखौ खिथेर हगारनो थाखाय दिनै गोबां षड़यन्त्र आरो पलिटिक्सखौ गेलेबाय थादों, गोबाव सम जाबाय। दा बिथांमोनखौ जोङो गुबैयै थांनाय समाव जोङो मानसि हिसाबै सनमान होनानै जों रिलिज खालामनाय जादोंमोन। नाथाय दिनै सिंनि खोथाखौ जों बुंनांगौ जानानै फैगोन। जिहेथु जोंनि एडभाइजार्स बिथांमोन, जोंनि मनरन्जन दैमारि बिथाङा, जिहेतु बिथाङा सेन्ट्रेल बनसुनि एडभाइजार, दा बेयावहाय जों बिथांनि गोबां केलेंकारिखौ जों नुबाय मोन्दोंमोन। बे बिथाङा बर' माहारियारि फरायसा आफादनि एडभाइजारनि मुं लानानै आरो दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि मुं लानानै बिथाङा दिनै जोंनि बिटिसियावहाय सिन्डिकेट राज खालामबाय थादोंमोन। दा बेवहाय गोबां केलेंकारि, दिनै दंफांनि केलेंकारि, गयनि केलेंकारि, खैलानि केलेंकारि, मोसौनि केलेंकारि, मैसोनि केलेंकारि, नानि, दाउनि गोबां केलेंकारि बिथाङा बनसुनि नाम लानानै दिनै बिथाङा सिङाव दिनै गोबां इलिगेल सिन्डिकेटनि खामानि मावबाय थादोंमोन। दा बेखौ मिन्थिनानै जोङो दिनै बै समावहाय जोंनि सेन्ट्रेल बनसुनि आरो इन्टेलेक्सुवेल्सफोरनि गेजेराव सावरायनानै बिथांखौ जाहाथे बनसुआ फैबाय थानाय समाव बै खैफोदाव गोग्लैया आरो बनसुनि दैदेनगिरिफ्रा जे जाथिनि मोनसे थांखि लानानै जोनोम मोनदोंमोन, जाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनो थाखाय, दा बिनिफ्राय दाइभार्ट जाया होननानै माखासे इलिगेल एन्टि ससियेल एलिमेन्ट्सआव दिनै इनभल्भ जाया होननानै दिनै बिथांमोनखौ जोङो एडभाइजार्सफोरखौ रिलिज खालामनाय जादोंमोन। दिनै गमामायैनो दिनै फोरमान जादों जे जोंहा स्टेटनि NTTV newsdaily.in आवहाय दिनै रोखायै दिनै मेसेज भिडिअ फुटेज ओंखारदों। बे जोंहा जोंनि एडभाइजार बिथाङा बे बिटिसिनि दाउदैनि सिन्डिकेटआव बिथाङा दिनै हाग्रामा महिलारिनि सारनि मुं लानानै, बनसुनि मुं लानानै बिथाङा दिनै NDTV निउस बेवहाय दिनै बिथांनि मुङा दिनै रोखायै दिनै ओंखारदों। दिनै बे फुटेजखौ बयबो नोंथांमोना नायनो हागोन। दिनै क्लियार जाबाय दे जलंगानि मावजिया दिनै बारनबाय। दा बेफोरबादि षड़यन्त्र केलेंकारिखौ जोङो दिनै होबथानो थाखाय बै एडभाइजार बिथांखौ मनरन्जन दैमारिखौ आरो बिनि एडभाइजार्स बिथांमोनखौ दिनै जोङो दिनै बनसुनिफ्राय जों रिलिज खालामनाय जादोंमोन। दिनै गमामायैनो दिनै सोराङाव फैबाय
दिनै स्टेटनि निउस एनडीटीवी निउस दिनै बिथांमोननि रोखा मुं दिनै हाग्रामा महिलारि सारनि नाम लानानै बनसुनि मुं लानानै बिथांमोना सिन्डिकेटआव दिनै इलिगेलि माखासे खामानि एक्टिभिटिसखौ मावबाय थादों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो थांनाय समाव जों एडभान्स बे बनसुआ जोङो आयेननि बेलायावहाय गाज्रि नोजोरजों नाङा आरो रायजोनि खामानि मावनायनिफ्राय जों दायभार्ट जाया होननानै बिथांमोनखौ रिलिज खालामनाय जादोंमोन। आरो बेनि गेजेराव मोनसे सोंथि सोंनो आङो नोंथांनियाव जिथु नोंथाङा आथिखाल मिरुनि बनसुनि आफादगिरि नाथाय जों खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय बनसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय बनजित मन्दिरजों लोगोसे साबा एक्सपेल खालामबाय नोंथाङा गोदानै दाफिनलायनानै खौरांनि गेजेरजों नुनो मोनदों। बेनि सायाव मा खेंफोरथि होगोन नोंथाङा? जाय समावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा जो दिल्लीनि प्रग्राम दिनै आलादा रायजोनि थाखाय खामानि मावबाय थादोंमोन। बे समावहाय जोंहा दिनै एडभाइजार्स बिथांमोन सानैया जाय बिथांमोना खुनु आफादनि डिरेक्सन होनो हाया, जास्ट एडभाइसल' होनो हायो। बिथांमोना गावसिनि माखासे इलिगेल एक्टिभिटिसनि सायाव जों आसि थुनानै बुंनाय एबा बिथांमोननि सायाव जोङो दिनै एक्सन लानायनि जि समायसा जि सावरायमेल जि सावरायनाय बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना एडभान्स बे मोनसे ग्रुपिजम बानायदों। बे ग्रुपिजमनि गेजेरजों बिथांमोना जोंनि बनसुनिफ्राय रिलिज जानायनि उनाव बे बिथांमोना दिनै मोनसे आफादनि नाम लानानै सिन्डिकेटखौ राज खालामबाय थानो थाखाय गावसिनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय गावसोरनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बै माखासे जाय बिथांमोना इनएक्टिभ जाय बिथांमोना दासिमबो समायखिरा लाया बनसुनि मेम्बार्स नङा, जाय बिथांमोना सानैसो बनसुनि मेम्बार्स गावसोरजों थाखा फैसानि जि माने केलेंकारियाव इनभल्भ गोनां जाय बिथांमोना दिनै सिन्डिकेटआव बिथांमोनजों सिंजों इनभल्भ जानानै जि मोनसे टीम बानायदों बिथांमोना दिनै मोनसे टीम जादों। बे जाहैबाय सेन्ट्रेल बनसुनि एगेन्स्टआव। बिथांमोना खुनु सेन्ट्रेल बनसुनि डिरेक्सन बादे सेन्ट्रेल बनसुनि मावाखै आरो इलिगेल भाबै बिथांमोना मिटिं खालायखुमानानै मोनसे जोंनि एगेन्स्टआव जों सानै एडभाइजारा बिथांमोनखौ मोबाइलाइज खालामनानै मोनसे आफाद दादों आरो बे इलिगेल आफादानो दिनै गावसिनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय जाय जोङो बर' माहारि फरायसा आफादा जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि माखासे मेम्बार्सफोरखौ जिहेथु माने बिथांमोना इलिगेल भाबै दिनै गावसिनि बेनिफिट्स आरो सिन्डिकेट राजखौ लाखिबाय थानो थाखाय बै ग्रुपआ दिनै जोंनि सायावहाय माने पाब्लिकलि दिनै एक्सपेलनि लेटार हरनानै बनसुनि इमेजखौ बिथांमोना दिनै डेम खालामनाय जोंनि सायाव रिभेन्स लानाय अनलि मात्र जोंनि बनसुआ बै सानै एडभाइजारखौ रिलिज होनायनि थाखाय नैबे राजनितिक पलिटिक्सआ दिनै जागासिनो दङ। बेनि सायाव माबाफोर राहा लागोन नामा? जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि जि दिनै खामानि मावनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन जेसेबां आद्रा थानाय सिबां आलादा रायजोखौ दिनै सोरजिनो थाखाय जि थांखि लानानै जों जोनोम जादों, जाय समावहाय जोङो दिनै खैफोद समबाबो जों गाबथाबोदों, दा बिसिम जे जोंनि थांखिया सफैजासिम जोङो दिनै आवगायलांबाय थागोन। बे जोंनि बनसुनि गोथार मोनसे जि थांखिखौ लानानै जाय 2022आवहाय जोङो दिनै मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै जों जे आवगायबोदों, जोंनि मुंख्लंफोरनि धुप धुना सावनानै जे बिथांमोनखौ मान बावनानै जे आवगायबोदों जाथिनि थाखाय मावनो थाखाय बे थांखिखौ लानानै जों आवगायबाय थागोन। बेवहाय खुनु सोरबा दिनै फैनानै जोंनि आफादखौ फोजोबस्रांनो नागिरोब्ला जोंनि आफादनि एगेन्स्टआव राजनितिक षड्यन्त्र खालामफैयोब्ला दिनै बे खुनु सोलिनाय नङा। आरो जाय बिथांमोनहा बे जोंनि बनसुनि एगेन्स्टआवहाय जे सानै जाय सिन्डिकेट राज खालामनो थाखाय सेल्फ बेनिफिटनि थाखाय ग्रुप जादों आरो जाय बिथांमोनजों इनभल्भ दङ आरो जाय बिथांमोनखौ जोंनि सेन्ट्रेल बनसुआ थांनाय मुसलपुरनि जि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय जोङो डिजल्भ खालामबायमोन आरो बिथांमोनखौ जों मोनसे सुजुग आरो सुबिदा होदोंमोन बनसुनि जानानै मावफिननो थाखाय, नाथाय बिथांमोना टटेलि बिनि उल्था मावदों आरो भायलेसन खालामदों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो दिनै एक्सपेल खालामनाय जाबाय। जों सारा रायजो राजानि गेजेरावनो जोङो जोंनि आफादखौ फोथांनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजोखौ जाफुंसार होनो थाखाय बै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बिटेन इस्लारि आरो जोंनि सेन्ट्रेलनि ससियेल सार्भिस सेक्रेटारि सानसुमा बसुमतारी आरो उदालगुरि जिल्लानि जे पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि जन बसुमतारी आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जे सेक्रेटारि दिजेन्द्र बसुमतारी, दा बिथांमोनखौ जोङो दिनै बे हाउसनि गेजेरजों जों एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो बिथांमोननि नोजोराव आरो बिथांमोननि जि एक्टिभिटिस
बिथांमोननि जि एक्टिभिटिस आरो एडभाइजार्सफोरनि जि एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसआ मालाबाबो जोंनि बनसुनि जानाय नंलिया आरो बिथांमोनखौ प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय आरो बिबाननिफ्राय दिनै जों बे प्रेस मिटनि गेजेरजों जों डिक्लेयार खालामबाय बिथांमोना दिनैनिफ्राय बनसुनि मानसि नंला आरो सोरबाफोर मालाबाफोर बे बनसुनि नामाव आरो बेफोरबायदि इललिगेल बनसुनि नाम लानानै अबावबा माखासे सिन्डिकेटफ्राव माखासे जायगाफ्राव थाखा फैसानि प्रब्लेम खालायोब्ला नोंथांमोना पाब्लिकलि बिथांमोनखौ पानिशमेन्ट होनो हागोन बेयाव खुनु आफादा इनभल्भमेन्ट गैया आरो बिथांमोननिखौ जों स्ट्रं भाबै दिनै जों असिनि गेजेराव जों नटिफिकेसन हैगोन जे बिथांमोना एक्सपेल जाबाय आरो सिन्डिकेटआव माबाफोर बनसुनि नाम फैबावोब्ला बियो जोंनि नङा आरो जाय बिथांमोना नाम लानानै नैबे भिडिअनि फुटेजनि गेजेरजों निउसाव ओंखारबाय जे एडभाइजार सानै आरो जाय बिथांमोना बिथांमोननि षड़यन्त्रजों बे बनसुखौ फोजोबस्रांनो नागिरदोंमोन बे एक्सपेल जानाय बिथांमोना इनभल्भ दं होननानै एबा बिथांमोननि माखासे षड़यन्त्र बेयाव बनसुनि नङा जाय एक्सपेल खालायग्रा जाग्रा बिथांमोननि जि क्लियारिटि जि मोनसे जोंनि आफादखौ जे जों मोनसे माने लेभेलाव मोनसे जोङो सैथोआव लाबोनो थाखाय जों बे रिपर्टखौ जों लिगेल भाबै जों असिनो क'क्राझाराव जों दिनै दैथायहरनाय जागोन।